खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोननो हागौ। थांखि लानाया जाफुंसार जागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। वृष राशि रां रुफा खहा जानो हागौ। लामा दावबायनायाव जेंना नुजाथिगोन। साना एरैनो बारलांगोन। मिथुन राशि गोबाव समनि थांखिया जाफुंसार जागोन। साख्रि मोननो गोनांफोरनि थाखाय मोजां रादाब फैनो हागौ। रंजा बाजा थानो हागोन। कर्कट राशि आरजिखानाय राङा जोबस्रांनो हागौ। फालांगियाव जेंना नुजाथिगोन। दुखु खस्थ' सहायनांगोन। सिंह राशि रांखावरि बुथुमनानै लानो हागोन। गोदान खामानि मावनो हागोन। इसोरखौ खुलुमनानै जागायनाया गोनां। कन्या राशि गोबाव समनि खामानिया जाफुंगोन। आद्रा थानाय रांफोरखौ मोनफुंनो हागोन। न'खरनि सुबुंफोरजों गोरोबलायनानै थानो हागोन। तुला राशि गोसोखौ लोरबां मोनगोन। साननाय लुबैनाया फैमाल जागोन। उरां फारांजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि न'खराव जेंना नुजाथिनो हागौ। नांलाय खमलायजों साना बारलांगोन। दुखु गोनां सान। धनु राशि मावनो लानाय खामानिया जाफुंगोन। थांखियाव सहैनो हागोन। सुखुयै थानो हागोन। मकर राशि गिदिर सुबुंफोरनि बोसोन बादि सोलिनाया गाहाम। खामानि मावनो बोलो फैगोन। समाजनि मोजां खामानि मावनो हागोन। कुम्भ राशि फरायसाफोरनि थाखाय गाज्रि सान। सोलोंथाइ लानायाव हेंथा फैनो हागौ। देहाखौ जोथोन लानांगोन। मीन राशि गोसोखौ उसुखुथु थाथिर हायै मोनगोन। आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ। मोजां सम बारहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।